बर'फोरनि गोलाव समनि दाबि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जि दाबि बे दाबिखौ लानानै फिन दिनैहाय सनितपुर जिल्लानि नैबे सारिदुवारनि कमलापां जि निसि फिल्ड दङ बे फिल्डआव सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरखौ लानानै गेदेरथार सुबुं गौमा बेयाव खुंनाय जादों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जे जोंनि जि गोलाव समनि जि दाबि आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंनाय बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव फरेस्ट राइट जि एक्ट बे एक्टनि दारै 13 बोसोरनि उनावबो दिनैसिमबो फरेस्ट राइटनि जि एन्टाइटेलमेन्ट जि अधिकार बेखौ मोननो हायाखै आरो थामथियाव जाबाय जे राज्यपाला आरो आसाम सरकारा पन्चायती राज आयेननि गेजेरजों पन्चायती राजनि सिङाव बेयाव थानाय रायजोफोरखौ सोसननायनि उनावबो दिनैसिमबो बिनि रायजोफोरा पन्चायती राजनि आवथायाव फैयाखै आरो लोगोसे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय पलिटिकेल राइट्स आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय जि एसटि हिलनि स्टेटास होनांगौ भारत सरकारा खेबब्रै रायलायसेयावबो बिथांमोना होनायनि थाखाय खोथा होदोंमोनब्लाबो दिनैबो होफुङाखै बे गासैबो दाबिफोरखौ लानानै दिनैहाय बेयाव सुबुं गौमा खुंनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो भारत सरकारखौ जोङो फिन खेबसेबाव गोसोखांफिन होनो नागिरदों जोङो दाबि खालामदों जे भारत सरकारा मोनसे समाव रायजो सोरजिदों तेलेंगाना भारत सरकारनिनो नैबे आगस्ट दाननि 5 अक्ट'आव इउनियन टेरिटरि लादाख आरो जम्मु एन्ड काश्मीरखौ दाफुंनानै होदों दिनैहाय भारत सरकारनि आखायाव राज्य सभा आरो लकसभायाव फुल फ्लेजेड बिसोरनि बिजेपिनि एमपिफोर दङ नरेन्द्र मदिनि सेकेन्ड टार्मनि जि माने बिजेपि सरकार आरो लोगोसेयैनो बिथांमोना 2014 जोंनो प्रतिश्रुति होदोंमोन जे जेलानो बिजेपिया पावाराव फैगोन अब्लानो बिजेपि सरकारा नरेन्द्र मदिनि सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बिथांमोना रिटेन जोंनो प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय बे गोलाव समनि गेजेरावबो दिनैहाय बर'फोरजों सावरायनायखौ कन्टिनिउआसलि बिथांमोना लाखिदोंब्लाबो आरो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना एसुरेन्स होदोंब्लाबो दिनैसिमबो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय माने फाइनाल कनक्रिट मोनसे लामाखौ बिथांमोना दिनैबो दाफुंनानै होआखै बा बड'लेण्ड जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनानै होआखै दा बेनिखायनो भारत सरकारनिसिम जोंनि जि दाबि बे दाबिया कन्टिनिउआसलि जि प्रेसार बे प्रेसारखौ दोननो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों आरो सोमावसारनाय आरो सावरायनाय पलिटिकेल लबि आरो एडभकेसि बे कन्टिनिउआसलि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ आरो जइन्ट एक्शन कमिटिनि गेजेरजों बे जागासिनो दङ रिसेन्टलि भारतनि इन्टारल'कुटर ए बि माथुरा गुवाहाटीयाव फैदों आरो बिथांजों रायलायदों आरो बिथाङा जोंनियाव सोंदों जे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि लामाया मा आरो बे जेंनाखौ माबायदि सुस्रांजानो लुबैयो होननानै जोंनियाव सोंदों आरो बेयाव जोङो स्पष्टयै बुंदों जे नोंथाङानो जोंनि जेंना सुस्रांनायनि थाखाय लामाखौ मोनसे रड मेपखौ क्लियार खालाम नोंथाङा बे रड मेपखौ क्लियार खालामनानै मोनसे कनक्रिट पलिसि डिसिसनाव फै जि पलिसि डिसिसननि गेजेरजों बर'फोरनि मेक्सिमाम एसपिरेसना फुलफिल जायो आरो बे एसपिरेसननि गेजेरजों बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि जि बेबस्था बे बेबस्था जाफुंसारो बे बाथ्राखौ जों बिथांखौ प्रेसार होदों आरो बिनि उनाव बिथांखौ जोङो बुंदों जे नोंथाङा जिहेतु स्पेसियेलि एनडिबिपि आरो एनडिबिनि स्पेसियेल जाहाथे इन्टारल'कुटर आरो बे इन्टारल'कुटर हिसाबै दिनैसिम जोङो जिखिनि मेम'रेन्डाम होनाय जाबाय एनडिबिपि आरो एनडिबि ग्रुपनिफ्राय बे गासैबो मेम'रेन्डामखौ लानानै नोंथाङा बर'नि जेंना गोलाव समनि जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो जों ज' लोगो हमनानै बिथांखौ स्पष्ट बुंदों आरो बेनिखायनो दिनैनि बे सोमावसारनायनि गेजेरजों जोङो फिन खेबसेबाव भारत सरकारखौ भारतनि हम मिनिस्टार भारतनि प्रधान मन्त्रिनिसिम जोङो मेसेज दैथायहरनो नागिरदों जे भेरि आर्लि गोख्रैनो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावनांगौ जुदि एनएससिएननि जेंनाया गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायावब्ला एनएससिएननि जुदि सुक्तिया जानो थांगासिनो दङब्ला वाइ नट बड'लेण्डआ मानो जाया आरो बेखायनो जोंनि जि लेजिटिमेट राइट जोंनि जि जेनुइन जि जोंनि डिमान्ड बे डिमान्डनि सायाव बेसिस खालामनानै बर'फोरा जे आन्थोरजयै सोमावसारबोदों बर'फोरनि दुखिया गोरिब गुन्द्रा मिडल क्लास बयबो बर' फिसाया जे बड'लेण्ड लुबैयो बे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारा इनिसियेटिभ लानांगौ आरो गोख्रैनो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारनिफ्राय जोंनिसिम जिखिनि मेसेज आरो जोंजों जे भारत सरकारा सावरायबाय थादों बे सावरायनायनि कनक्रिट मोनसे पिक्चारा भारत सरकारा जोंनो गथायनानै होनांगौ आरो जेंनाखौ सुस्रांनानै बड'लेण्ड दाफुंनायनि हाबाफारिखौ मावफुंनांगौ।